क'क्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै सावरायलायदों। जुमदुवार बियाबाव बीजेपी दोलोखौ गोहोगोरा खालामनो थाद'नाय गैयै खामानि मावदों राहुल नार्जारिया। बिटिसि बिसायख'थिनि उनाव विधानसभा बिसायख'थिया जोबलांबाय। विधानसभा बिसायख'थिया जोबखांनायनि उनावबो जिरायनानै थायाखै क'क्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया। बिसायख'थि जोबलांदोंब्लाबो जुमदुवार बियाबाव बीजेपी दोलोनि गोहोखौ बांहोनो बीजेपी दोलोनि मावथिफोरखौ खौरां लानायजों लोगोसे गासैबो गामिफोराव हाबनानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै सावरायलायदों क'क्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया। एमसिएलए इलेक्शनबो जोब्बाय आरो जोंहा दे थांनाय विधानसभायाबो जोबनानै थांबाय। दा जमदुवार समस्ति हिसाबै जोंनि भारतीय जनता पार्टीनि भिटिया जोबोद आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं। मानो होननानै बुङोब्ला भारतीय जनता पार्टीनि अनगायै जोंहा एनडिए सरकार जिहेतु जानाय बावहाय बिपिएफ सरकारा जिहेतुकि एनडिएजों दिनैहाय एलायन्स गभर्नमेन्टआव दङ। बे हिसाबै भारतीय जनता पार्टी नङाबा बिथांमोनहाबो दिनैनि थारिखआव गोहो जानो हाया। दा बे गोहोआ जोंहा भारतीय जनता पार्टी हिसाबैबो जमदुवार ओनसोलाव जोबोद मोजां मोनसे गोहो जों लानानै खामानि मावलांगासिनो दङ। आरो बे ओनसोलनि जे जोंनि भटार्स बा रायजो राजा बिथांमोनहा जे भारतीय जनता पार्टीखौ साबसिननिफ्राय साबसिन अनसायनायखौ जों नुनो मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि ग्रासरुट लेभेलनि जे कार्यकर्ता अर्थात जे मावथि बिथांमोनहा आरोबाव रासिन मोनसे बोलो बिथांमोना मोननो हादों। दा थांनाय इलेक्सनाव जिहेतुकि एनडिएनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो हाबावबाय। बेनिखायनो जोंहा फैगौ समनि जे 2030 सननि जे जोंनि थांखि बे थांखिखौ जों लानानै जों आवगायगासिनो दङ। बे आवगायनायाव हयथ' जोंनि बे जमदुवार ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा भारतीय जनता पार्टीखौ आरोबाव जोंनो बोर होनानै फैगौ समाव जाहाथे जोङो देरहासार जानो हायो। बेनि थाखाय जोङो लासै लासैनो भारतीय जनता पार्टी हिसाबै जों खामानि मावलांबाय थागोन आरो जों रायजोनि सेवा मावनो थाखाय ओंखारदों आरो सारा जिबनाव जों रायजोनि सेवा होनो थाखाय जोङो रेडि जानानै दंखायो भारतीय जनता पार्टी हिसाबै। जोंहा बेवहाय खुनु आपत्ति गैया। गुबुन दोलोआ जुदि जोंनि दोलोखौ मोजां मोना हाबनो गोसो जादों जों बिथांमोनखौबो मस्ट वेलकाम खालामदों। खारन जाय जेखौखि मोजां मोना बे गणतन्त्र जे देशआव जोंहा बयहाबो अधिकार दं। जाय जेखौ मोजां मोननानै हाबा मानो। दा जोंहा भारतीय जनता पार्टीया गासैबो पार्टीनि जोङो सदस्य बा मेम्बारफोरखौ जोङो वेलकाम खालामगोन। बेवहाय जोंहा खुनु आपत्ति गैया।